खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय 18 जानुवारिनिफ्राय जागायनानै 15 जुनसिम गोलाव 5 दान भारतारि आइजो रेसलार गेलेगिरिफोरा WFI थामहिनबा रेसलिं फेडारेशन अफ इन्डियानि चिफ बिजेपि दोलोनि एमपि ब्रिजभूषण शरण सिंह बिथांनि सायाव सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामनायनि अजद दैखांनानै हादोरनि राजथावनियाव थानाय जन्तर मन्तराव गोबां रेसलारफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरा गोख्रों सोमावसारदोंमोन। नाथाय बिथांमोना एमपि ब्रिजभूषण शरण सिंह बिथांनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोनब्लाबो आरो 5 दान गोख्रों सोमावसारदोंमोनब्लाबो मिरु सोरखारा बिथांमोननि हिस्ट्रि खावनायखौ खोनासङाखै आरो एफआइआर होदोंब्लाबो एरेस्ट खालामाखै। दा बे जाथाया फैयै फैयै दिनै 1 बोसोर आबुं जालांनोसै। नाथाय रावबो बिथांमोननि सोमावसारनायखौ अनसायाखै दिनैसिमबो। बिजेपि दोलोनि एमपि ब्रिजभूषण शरण सिंह बिथाङानो WFIनि चिफ महरैनो दं। आरोबाव बिथांनि नखरनि सोमोन्दो जानाय सन्जय सिंहखौ WFIनि गोदान चिफ महरै सायख'नाय जाबाय होननानै खौरां मोननायलाय आइजो रेसलार साक्षी मालिक जाय 2016 मायथाइनि अलिम्पिकआव भारत हादोरनि थाखाय गिबि रेसलिंआव गल्ड मेडेल देरहानो हानाय आइजो रेसलारआ 2017 मायथाइयाव भारतनि हादोरगिरिनिफ्राय मोननाय पद्मश्री एवार्डखौ भारतनि गाहाय मन्थ्रिनिसिम गथायना होफिनो आरो अरायथानि थाखाय रेसलिंनिफ्राय आजिरा लाबाय होननानै गाबै गाबै खौरां बिजोङाव फोरमायना होयो। दा बेनि उनावनो 2022 मायथाइनि कमनवेल्थ गेम्सआव रेसलिंआव गल्ड मेडेल देरहानो हानाय बाजरंग पुनिया बिथाङाबो मैया गावनि हादोरगिरिनिफ्राय मोननाय पद्मश्री एवार्डखौ हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो फिन गथायनानै होफिनो गांसे लाइजामनि दारै। दा गोबां गेलेगिरिफोरानो गावनि मोननाय एवार्डफोरखौ गथायना होफिनगोन होनना खौरां मोन्दों। थांनाय 9 दाननि सिगां तामिलनाडु रायजोआव आसाम आरो बिहार रायजोनि थागिबिफोरखौ नागिर बुथारदों होननानै नोंथांमोना खौरांफोराव गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। बै समावनो तामिलनाडु रायजोनि डिजिपिआ बेफोर गासैबो बाथ्राफोरा नंखाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायना होदोंमोन। नाथाय बिहार रायजोनि सासे मुंदांखा इउटुबार मनीष काश्यप बिथाङा गावनि इउटुब चेनेलाव माखासे बिहारनि मानसिफोरखौ गोथां सिखाजों दानथारनाय भिडिअखौ हगारना होदोंमोन। जायनि लेखायै नंखायै खौरां फोसावना तामिलनाडु रायजोआव हिंसायारि थासारि सोमजिहोनो नाजादों होननानै तामिलनाडु पुलिस बिफाना मोनसे गसर दिखांनानै इउटुबार मनीष काश्यप बिथांखौ बिहार रायजोनिफ्राय तामिलनाडु रायजोसिम हमनानै लानानै थाङो। दान मोनसे तामिलनाडुनि मदुरै जेलाव बिथांखौ लाखिनायनि उनाव बिहार रायजोनि पुलिस बिफाना प्रडाक्शन वारेन्टनि दारै बिथांखौ बिहार रायजोनि राजथावनि पाटनासिम लाबोयो आरो बेउर जेलाव जोबनानै दोनो। नाथाय गोबां आयेनजों जुजिनायनि उनाव मैया पाटना गोजौ बिजिरसालिया 9 दान जेल जानायनि उनाव बिथांखौ जमिनाव उदां खालामनानै होयो। बिथांखौ मोजां मोननाय रोजा रोजा सुबुंफोरा बिथांनि उदां जानायखौ बरायनो थाखाय बेउर जेलनि सिगाङाव ज' जानानै बिथांखौ दुंब्रुदै बरायो। दासान्दि गुबुन हादोरफोर बादि जोंनि भारत हादोरावबो कर'ना भाइरासनि गोदान भेरिएन्ट JN.1आ लासै गोसारबोनानै हादोरनाङै गोसारनो हमगासिनो दङ। सानसेनि सिगांसो आसाम रायजोआवबो सुइडेन हादोरनिफ्राय फैनाय सासे आइजोनि देहायाव बे कर'ना भाइरासनि गोदान भेरिएन्ट JN.1खौ मोननो हादोंमोन। बिनि लेखायै रायजोनि सावस्रि बिफाना गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों। रायजोनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा रायजोनि गासैबो थागिबिफोरनि रैखाथिनि थाखाय कर'ना भाइरासनि गोदान SOP फोसावनानै होदों। गोदान SOPनि फोसावना होनाय बादिब्ला दानिया नोंथांमोना देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाङोब्ला गिबियाव कर'ना आनजाद नायजानो नांग्रोसिगोन। कर'ना आनजाद नायखांनायनि उनावसो नोंथांमोनखौ सावस्रि फाहामथाय होनाय जागोन। रायजोआव कर'नानि बे गोदान भेरिएन्टखौ संदाननो थाखायनो बे SOPखौ सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा फोसावनानै होदों।
गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ होनाय जायो। मैया क'क्राझारनि सान्दामारियायाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 20थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ सनाम वांसुक बिथांनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव होनाय जायो। सनाम वांसुक बिथाङा लादाखआव सोलोंथाइ बिथिङाव जांख्रिथाय लाबोनाय सासे गोख्रों सुबुं। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङो दि फरायसाफोरखौ सोलोंथाइनि आनजादाव मानो फेल खालामो बिनि सायाव सोलोंथाइ नेमखान्थिखौ बिथाङा नायबिजिरदोंमोन। नायबिजिरनायाव मिन्थिनो मोनो दि माखासे सोलोंथाइ नेमखान्थिनि गोरोन्थिनि जाहोनाव बेबादि जायो। फरायसाया फेल जायोब्ला बेयो फरायसाया फेल जाया, सोलोंथाइ नेमखान्थि आरो फोरोंगिरियासो फेल जायो। लादाखआव आइ स्तुपाखौ बिथाङानो बानायजेनदोंमोन। दै गैयै समाव आइ स्तुपाखौ आबादजों लोगोसे गुबुन गुबुन हाबायाव बाहायनो हायो आरो बिथांनि जिउ जारिमिनखौ लानानै 3 इडियट सिनेमाखौ बानायनाय जादोंमोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुङो। इडिनि फिन एक्सन। इडिया थामथि खेबनि थाखाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथांनिसिम सामोन दैथायहरदों। थांनाय 2 नबेम्बर खालारखालि इडिया बिथां अरविन्द केजरीवाल बिथांखौ गिबि खेबनि थाखाय जौ फाननाय बायदिनि केलेंकारि खालामनायजों लोब्बा लानानै सोंनाय फिननाय लानो थाखाय इडिनि गाहाय मावखुलिसिम लिंहरदोंमोन। नाथाय बिथाङा बे लिंहरनायखौ राजखान्थियारि खैसार दं होननानै इडिनि मावखुलियाव नुजाथिहैयाखैमोन। बिनि उनाव 21 दिसेम्बर खालारखालि फिन नैथि खेबनि थाखाय इडिया बिथांनो सामोन दैथायहरो। नाथाय बेखौबो बिथाङा आयेननि बेरेखा होननानै नुजाथिहैयासै। दा फिन थामथि खेबनि थाखाय इडिया बिथांनो सामोन दैथायहरदों आरो बिथांखौ गोदान बोसोरनि 3 जानुवारि खालारखालि फिन इडिनि गाहाय मावखुलियाव नुजाथिहैनो थाखाय खावलायदों। दा बिथाङा 3 जानुवारि खालारखालि इडिनि सोंनाय फिननाय होनो थाखाय इडिनि गाहाय मावखुलियाव थांगोन ना थाङा सम फैब्लासो मिथिना मोनसिगोन। मख'नो गोनांदि बे जौ फाननाय बायदिनि केलेंकारिनि थाखायनो दिल्लीनि लेङाइ गिबि मन्थ्रि मनीष सिसोदिया बिथाङा दिनैसिम जेलाव थानो गोनां जानांदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गाम्बारि बिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव कसुगाव ब्लकआव बिपिएफनि गेदेर सुबुं गौमा जानायजों लोगोसे बिपिएफनि जयनिं हाबाफारिया मैया जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियावनो गोबां रोजा रोजा बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बारग' एनडिएफबिनिफ्राय गासै सा 150 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जानायजों लोगोसे सा 2000निख्रुइबो बांसिन इउपिपिएल, बिजेपि, टिएमसि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै जयेन जादों। बे हाबाफारियावनो बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लानानै प्रमद बर' बिथां दैदेननाय सोरखारा जेबो खामानि मावनो हायाखै, गावनि थाखायल' खामानि मावदों आरो आथिखाल प्रमद बर'खौ रावबो रायजो राजाफोरा मोजां मोनला। बिनिखायनो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव गोबां जयनिं जाफैदों होननानै फोरमायदों बिथाङा। फ्रान्स हादोरा भारतारि गाखोनाय गंसे बिरखंखौ हरखाबै होबथानानै लाखिदों। बे बिरखं जाहाजाव गासै 303 भारतारि सुबुंफोर दंमोन आरो बे बिरखं जाहाजा दुबाइ हादोरनिफ्राय निकारागुआ फारसे बिरलांदोंमोन। फ्रान्स हादराव थानाय भारतारि राजथान्दै मावख'नो बेबादि जाथाय जानायनि सोमोन्दै फ्रान्स हादोरनि बिबानगिरिया फोरमायदोंमोन। बेबादि खौरां मोननानै भारतारि राजथान्दै मावख'नि हानजाया बिरखं गाथोनाव थांनानै बिरखं जाहाजखौ नायबिजिरहैदों। भारतारि राजथान्दै मावख'आ नायबिजिरनायनि उनाव फोरमायनाय बादिब्ला बिरखं जाहाजा टेकनिकेलारि जेंना सोमजिदोंमोन, जायनि थाखाय बिरखं जाहाजखौ फ्रान्स हादोरनि बिरखं गाथोनाव लाखिथ'नाय जादोंमोन। नाथाय गुबुन गुबुन खौरां बिजोङाव दाबि दैखांनाय बादिब्ला भारतारिफोर गाखोनाय बिरखं जाहाजनि सुबुंफोरखौ खावनानै लांनायनि सन्देह खालामनानै फ्रान्स हादोराव होबथानानै लाखिनाय जादोंमोन आरो सुबुंफोरखौ बिरखं गाथोनाव होबथाना लाखिनानै पुलिसआ बे जायगाखौ सिल खालामदोंमोन होननानै मिन्थिना मोन्दों।
रायजोनि सा8 ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारखौ सासपेन्ड खालामदों। एमजिएन रेगानि रांखौ बेले-बेजे खालामनायनि दायाव बिसोर सा8 बिडिअ'खौ सासपेन्ड खालामनाय जादों। आसाम सोरखारनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बिथोन बादियै सा8 बिडिअ'खौ सासपेन्ड खालामनाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सा8 बिडिअ'आ एमआइएसआव पुঁজি थानाय गोबांथार बिबांनि रांखौ बेले-बेजे खालामदोंमोन होनना फोरमायदों। रां बेले-बेजे खालामग्रा सासपेन्ड खालामजानाय सा8 बिडिअ'फोरनि मुंफोरा फारियै सनितपुर जिल्लानि काब्रु ब्लकनि बिडिअ' हेमन्त बरुवा, तिनिसुकिया जिल्लानि काक'पथार ब्लकनि बिडिअ' बर्नाली फुकन, जरहाटनि बिडिअ' दिजेन कुमार भरा, सिलचरनि बिडिअ' अबिनाश ताइक, बिश्वनाथनि बिडिअ' रश्मेका महन्त, अरुण कुमार दास, सदियानि बिडिअ' पुलन कुमार शर्मा। रिपर्टनि बादिब्ला बिसोर गासैबो सा8 अफिसारफोरा गोबां रां जाख्ल'नायनि दायाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।